मोनो बाहाय बाबा दा थां ओरै फै बैथिं थां बाबानिथिं थां ना सारगोन गाखोजा बाबा दासो आंनो दासो बानायहांदों बाबा ओरै फैलाय बाबा खालार बाबा नालाय बाबा देना हर दे बाबा చెప్పవే बाबा गोलैगोन एरैनो हरब्रा थाथाला हर बाबा नै गेजेराव ला दे जोंखौबो बानायखाखानायखौ खेबगासिनोब्रा बाबा बाबा नायदो थाथाला हरब्रा बिजिबावनो गाखोद दैखाकसो नै केवला थांसै